Hello friends, welcome back to my channel. Nोंथांखौ बयबो सरप्राइज दिनैनि भिडिअ आं थामनो खोन्थागोन जायखि इउटिउबनिफ्राय गोदान आपडेट्स फैनायनि सोमोन्दै ओके स' बे गोदान आपडेट्स फैनायानो जाहैदों मा जायखि एड्स फैनायनि सोमोन्दै जायखि भिडिअआवहाय एड्स हाबनायनि सोमोन्दै आरोखि ना स' जोंनि भिडिअआवहाय एड्स हाबनो थाखाय जोंनि चेनेला मा जानांगोन मनिटाइजेसन अन जानांगोन नङा होमबा जायखि जोङो मनिटाइजेसन जोङो जायखि गाव गावनि इउटिउब चेनेलखौ मनिटाइजेसन अन खालामनो थाखाय मा जानांगोन जायखि मोनसे क्राइटेरिया कमप्लिट खालामनांगौ नङा होमबा बे जाहैदों 1K subscribe and 4,000 hours public watch time नङा होमबा बेखौ कमप्लिट खालामखांनायनि उनावसो जों मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बेनि उनावसो जोंनि चेनेला मनिटाइजेसन अन जायो नङा होमबा एनेबल जायो नङा होमबा देन बेनि उनावसो जोंनि जायखि चेनेलनि भिडिअसफ्रावहाय एड्स फैयोमोन नङा होमबा एडभार्टाइजमेन्ट बे एड्सनि दारैसो जोङो मानि आर्निं खालामनो हायोमोन नङा होमबा स' दा बे गोदान आपडेट्स फैनायाव जाहैदों मा जायखि जायनि इउटिउब चेनेला मनिटाइजेसन जायाखै होमबाबो इउटिउबा मा गोदान रुल्सआव बेयाव बुंनाय मथ' मा जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जाया बिसिनि चेनेलावबो एबारहाय भिडिअसफ्रावबो एड्स होसिगोन होनना बुंदों आरोखि ना अके बे गोदान आपडेट्सआ जाहैदों मा जोंनाथ' आगोलाय मा जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जादों बिनि चेनेलावसो जायखि चेनेलनि जायखि भिडिअस बे भिडिअसआवसो मा एड्स फैयोमोन नङा होमबा एड्सनि थ्रुयै जोङो मानि आर्निं खालामहैयोमोन जों गाव गावनि चेनेलनि थ्रुयैहाय नङा होमबा भिडिअनि थ्रुयैहाय दा जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै दा बिनि चेनेलनि भिडिअसफ्रावबो मा एबार इउटिउबा एड्सखौ लागासिगोन होनना बुंदों आरोखि एड्स हाबसिगोन एबारहाय बे जायखि जायनि चेनेला मनिटाइजेसन जायाखै बिनि चेनेलनि भिडिअसफ्रावबो मा एडभार्टाइजमेन्टखौ सोसिगोन आरोखि ना एड्सखौ सोगोन बाट बे एड्स सोनायखौ मा जाय नोंथांनि चेनेला नोंनि चेनेला मनिटाइजेसन जायाखै नोंनि चेनेला एड्स सोदोंबाबो नोङो मा बे नोंथांनि चेनेलनि दारै नोंथाङा आर्निं खालामनो हानाय नङा आरोखि ना नोंथांनि चेनेला जेब्लासिम मनिटाइजेसन अन जायागौमानि नोंथाङा नोंथांनि बे चेनेलनिफ्राय आर्निं खालामनो हानाय नङा आरोखि ना दा जायखि इउटिउबा बे गोदान आपडेट्स फैदोंना बे गोदान आपडेट्सआव इउटिउबा रोखा रोखायै बुंखादों आरोखि ना जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै होमब्लाबो बिसिनि चेनेलावहाय एबारहाय भिडिअआवहाय एड्सखौ सोसिगोन आरोखि ना एडभार्टाइजखौ सोसिगोन बेवहाय होमबाबो मा बेयाव एडभार्टाइज हाबदोंबाबो नोंथाङा नोंथांनि बे एडभार्टाइज हाबनायबाबो नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन जायाखै नोंथांनि चेनेलाव एडभार्टाइज सोदोंबाबो एडभार्टाइजनि फैसाखौ नों मोननाय नङा आरोखि ना जेब्लानाखि नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन अन जाया नोंथांनि चेनेला मनिटाइजेसन अन जाबासो एड्स हाबदोंबा उनावहाय मोनदों आरोखि ना मनिटाइजेसन अन जाखांनायनि उनावसो दा बे गोदान रुल्स फैनायाव मा गोदान माने नियम बानायखो इउटिउबा माने खोनासंथावबो माने एसे रागा जोंथावबो जायो आरोखि ना एसे नोंथाङाबो रागा जोंनो हागौ बे गोदान आपडेट्स फैनायखौ एसे रागा जोंथावबो आरोखि नायनो थांबा आरो मिनिथावबो आरोखि ना जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै बिसिनि चेनेलावबो एबारहाय एडभार्टाइजमेन्टखौ सोसिगोन आरोखि ना एड्स सोसिगोन बाट एड्स हाबदोंबाबो नोंथाङा बे एड्सनि आर्निं खालामनो हानाय नङा आरोखि ना जेब्लानाखि नोंथांनि इउटिउब चेनेला मनिटाइजेसन अन जाया अके स' आरोबाव मा जायखि आगोलायबो जायखि माने चेनेला मनिटाइजेसन अन जाबाबो एड्स हाबखायोमोन आरोखि ना हाबनाया माबायदियाव एड्स हाबोमोन होनना बुङोब्ला जाय मानसिया गुबुननि भिडिअखौ कपि खालामनानै गावनि चेनेलाव आपल'ड खालामो कपि पेस्ट खालामो बिदिनि थाखाय बिनि रिजनाव बेबायदि रिजननि मावसो मा जायखि स्ट्राइक होजानानै जायखि कपिराइट स्ट्राइक होजानायसै माने बे जायखि भिडिअनि अनारफोरजों स्ट्राइक होजानायनि दारैसो माने एड्सआ फैयोमोन आरोखि ना माने एडभार्टाइजमेन्टआ फैयोमोन माने बै जायखि मेन अनार बै भिडिअनि मेन अनार बिसोरो स्ट्राइक होयोबासो माने कपिराइट स्ट्राइक होजाबासो एडभार्टाइजमेन्ट फैयोमोन आरोखि ना बेथ' आगोलनिफ्रायनो बिदिनो जाखायो बेखौथ' मोनखाया आर्निं बै जायखि अनार बिसोरनावसो आर्निंआ स' थांजोबो आरोखि नोंथांनि चेनेलावहाय जायखि बे बिनि भिडिअखौ कपि खालामनानै नोंथांनि चेनेलाव आपल'ड खालामबाबो बे भिडिअआव एडभार्टाइजमेन्ट फैदोंबाबो बे एडभार्टाइजमेन्टनि आर्निंआ बै मेन अनारनावसो थाङो आरोखि ना अनारनाव बै भिडिअनि मेन अनारनावहाय दा बे गोदान रुल्सआ बेनो आरोखि ना माने नोंथांनि चेनेला जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै बिसिनि भिडिअआवबो जायखि बिसिनि चेनेलनि भिडिअसफ्रावबो एड्सखौ सोसिगोन बे एड्स सोदोंबाबो बे एड्सनि फैसाखौ नोंथाङा नोंथांनि चेनेलनि थ्रुयै आर्निं खालामनो हानाय नङा जेब्लासिम नोंथांनि चेनेलाहा मनिटाइजेसन अन जाया अके जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जानाय बिसोरथ' आर्निं खालामगासिनो दंखायो ना होमबा गोबां इउटिउबारफ्रानो आर्निं खालामगासिनो दं एड्सनि थ्रुयै आर्निं खालामनो हायो बाट जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै बिसिनि चेनेलावबो एबारहाय इउटिउबाहाय आर्निं माबानो जायखि एड्सखौ सोसिगोन आरोखि ना एडभार्टाइजमेन्टखौ सोसिगोन बे एड्स सोदोंबाबो नोंथाङा बे एड्सनि थ्रुयै नोंथाङा नोंथांनि चेनेलनि थ्रुयै मा आर्निं खालामनो हानाय नङा नोंथांनि चेनेला जेब्लासिम मनिटाइजेसन अन जाया आरोखि ना अके दा बे गोदान आपडेट्सआ बेनोमोन आरोखि ना दा इउटिउबा मा खालि आर्निं खालामनो हानाय जायखि बिजनेस टाइप माने आर्निं खालामनो हानायखौल' नायथारबाय आरोखि ना माने जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जागोन होनबाबो बिसिनि चेनेलाव एड्स सोसिगोन एड्स सोदोंबाबो नोंथाङा बे एड्सनि दारै जायखि नोंथांनि थ्रुयै जायखि भिडिअनि थ्रुयै एबा नोंसोरनि चेनेल थ्रुयैहाय नोंथाङा आर्निं खालामनो हानाय नङा आरोखि ना माने जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जानाय बिसोरसो खालामनो हागोन बे मोनसे रुल्सखा आरोखि ना बे गोदान रुल्स फैबाय जायनि चेनेला मनिटाइजेसन अन जायाखै
बा जोंनि चेनेला दासिमबो दा गोदान खुलिनाय नोंथाङा जुदि दासो इउटुब चेनेल गोदान खुलिदोंबा नोंथांनि चेनेलावबो एड्स फैगोन आरोखि ना नोंथांनि चेनेलाव 1K साबस्क्राइबार एन्ड 4000 आवार्स पाब्लिक वाच टाइम कमप्लिट जायाखैबाबो मनिटाइजेसन जायाखैबाबो एड्स फैसिगोन होमबाबो एड्स हाबदोंबाबो नोंथाङा बे एड्सनि दारै नोंथांनि भिडिअनि दारै आर्निं खालामनाय नङा बेनो आरोखि ना गोदान आपडेट्सआ बेनो सारप्राइज बेनोसैमोन आरोखि ना जानाखि इउटुबनि गोदान आपडेट्स फैनाया स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो नोंथाङा जुदि चेनेल नङाबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो साराव थानाय बेलखौ प्रेस खालामो जेब्लानाखि गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनियावनो जोंखौ मोननो हायो स' फ्रेन्ड्स देनायखायसो